दिनै जोङो मोनसे मिथिनो लागा बिगियानारि खौरांनि सोमोन्दै सावरायगोन। मानसिया मानो गाबो? मानसिया गाबो, सोरबाया दुखुआव गाबो। बिराद दुखु जायोब्ला मानसिफोरा गाबो। सोरखौबा खोमा नाङोब्ला, अराय समनि थाखाय खोमा नाङोब्ला। सेंग्रा सिख्लाया गावनि मोजां मोननायखौ गारनो गोनां जायोबा, गावनि मोजां मोननायजों गारजायोबा गाबो। आरो बिभिन्न दुखुआव गाबो। आरो खायसे खायसेखौ सुखुआवबो गाबो होननाय खोनायो। बिराद सुखु जायोब्ला, माने आनएक्सपेक्टेड सुखु मोनोब्लाबो गाबो होनना बुङो। आरो मोनसे सिटुएशनाव मानसिया गाबो। बे जाबाय मा सिटुएशनाव गाबो मानसिया? दुखुआव गाबो, सुखुआव गाबो, आरो मोनसेयाव बबेयाव गाबो? दिनै बेनि सोमोन्दै डिटेल्स सावरायगोन। नोंथांमोना मिथिदोंना जोङो दुखुआव गाबो, सुखुआव गाबो, आरो मा मोनसे समाव गाबो जोङो? आरो मोनसे समाव गाबो मानसिफ्रा। बे मा जिनिस? मा समाव गाबो मानसिया? नोंथांमोना हयथ' आसरित जादों। बे बेंग्राया मा बाथ्रा बुंनो नागिरदों होननानै साननो हानाय। खिन्थु आङो थिगानो, बेंग्राबाबो आं मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा बुंगोन दिनै। मानसिया सुखु आरो दुखुआव गाबनायनि बादैबो आरो मोनसे समाव गाबो। बेयो जाबाय मा? जेब्ला नोंथाङा ओंख्रि संनो थाखाय आलु, दालि, मैगं थाइगं सुगोन, हागोन, बे समावनो जेब्ला नोंथाङा पियास हागोन, अनियनखौ जेब्ला नोंथाङा हागोन सिखाजों, अब्ला जोंनि पियास हानाय समाव माने जोङो गाबनो ओंखारो। मोदै रथ' रथ' गयो। हुगारग' हाया मोदैखौ रथ' रथ' खोरायलायलाङो आरो पियास हायोबाथाय। थ' दिनै सावरायगोन पियास हायोब्ला मानो गाबनो ओंखारो मानसिया? सुखुआवबो गाबो, दुखुआवबो गाबो, बिसोर मोननैयाव गाबो थिगानो दं। पियास हानायावबो गाबो मानसिया। मानो पियास हानायाव गाबो मानसिया? कारना मा? आसरित खौरां। पियास हानायावबो गाबनो ओंखारो मानसिया। इमान दुखु नाङो। पियासखौ आङो धंस' खालामफ्लांबाय। पियासाबो जिउ थायो नालाय, बेखौ बुथारफ्लांबाय, थैलांबाय पियासा, आं बेनिखायनो गाबनि होनना रुखु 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 गाबो नामा मानसिया? दिनै सोमोन्दै डिटेल्स सावरायगोन जोङो। दा बे जाबाय पियासाव सावरायनोसै जों दा। मानो? गुसुं जि मानाय गुसुं सावरायगोन। पियासाव मा थायो? एमिन' एसिड थायो। एमिन' एसिड सालफक्साइड मोनसे एसिड थायो। एथ' गोरलै रावजों आरो डिटेल्स सावरायनो नागिरदों। पियासाव, अनियनाव मोनसे एसिड थायो। बे एसिडनि मुङा जाबाय एमिन' एसिड सालफक्साइड। जेब्ला जों पियासखौ हागोन ना, पियासखौ हायोब्ला बे एसिडा, एमिन' एसिड सालफक्साइडआ डेस्ट्रय जायो, माने धंस' जायो। आरो धंस' जायोब्ला मा जायो? बे माने एमिन' एसिड सालफक्साइडआ माने पियासनिफ्राय हानायनिफ्राय बियो ओंखारबोयो। लोगोसे बेजों लोगोसे मोनसे बुस्थु स्पेसियेल एनजाइमाबो ओंखारो। बे एनजाइमनि मुङा जाबाय लेक्रिमेटरि फैक्टर सिन्थेस। नामा एसे टान जानायखाय एसे डिफिकाल्ट, नामनि मुंफोरनि उच्चारणा एसे गोब्राब जानायखाय गोसोआव थायाबो जानो हानाय। ओंखायनो इन्टारेस्टिं जागोन अब्लासो जेब्ला नोंथाङा बै एसिड आरो एनजाइमफोरनि मुंखौ गोसोआव थागोन। पियासाव मोनसे एसिड थायो, एमिन' एसिड सालफक्साइड। हानाय लोगो लोगो बियो ओंखारबोयो। आरो बे जेब्ला डेस्ट्रय जायोना, बे एमिन' एसिड सालफक्साइडजों लोगोसे मोनसे एनजाइमाबो ओंखारफायो। बे जाबाय मा? लेक्रिमेटरि फैक्टर सिन्थेस होननाय मोनसे एनजाइमाबो बे एमिन' एसिडजों लोगोसे पियासखौ हायोब्ला ओंखारबोयो। दाना बै मोननै बुस्थुआ फिनजाथाय जायो, रिएक्सन जायो थारमाने। माने मा? एमिन' एसिड आरो बे एनजाइमजों रिएक्सन जायो थारमाने। बे मोननै बुस्थुआ जेब्ला रिएक्सन जागोन, पियासनि हानायनिफ्राय ओंखारनानै रिएक्सन जानाय लोगो लोगो मोनसे गेस फर्म जायो। बै गेसनि मुङा जाबाय मा मिथिबायना? बै गेसनि मुङा जाबाय सिनप्रपेन्टियेल एस अक्साइड। बे जेब्ला माने मा? एसिड आरो एनजाइमजों फिनजाथाय जानानै मोनसे केमिकेल, मोनसे गेस नङा, मोनसे केमिकेल फर्म जायो। बै केमिकेलनि मुङा जाबाय मा?
सिन प्रपेनटाइल एस अक्साइड होननाय मोनसे केमिकेल आरो बै केमिकेला भलेटाइल माने मा नर्मेल टेम्पारेचारावनो बियो नर्मेल बिदुङावनो बियो खफ' जानानै गोजौआव बिरलाङो दाना जेब्ला एन्जाइम आरो एसिडजों पियासखौ हानाय लोगो लोगो ओंखारनानै जेब्ला फिनजाथाय जागोन रिएक्सन जानानै जेब्ला मोनसे केमिकेल फर्म जागोन बे केमिकेलनि मुङा जाबाय सिन प्रपेनटाइल एस अक्साइड आरो बै केमिकेला भलेटाइल माने नर्मेल टेम्पारेचारावनो बे इभापरेट जायो माने खफ' जायो आरो बै जिथु केमिकेल सिन प्रपेनटाइल एस अक्साइड बेयो माने फिनजाथाय जानानै सोमजिनाय लोगो लोगोनो बियो नर्मेल टेम्पारेचारावनो बियो बिदुं जानानै जोंनि मेगनाव हाबहैयो जोंनि मेगनाव हाबनानै जोंनि मेगनाव जे नैबेयाव जोंनि मेगनखौ जे एसे गिसि गिसि लाखिबाय थायो बेयो मोनसे जालामा थाया होमबा बिजाल बे लिकुइड नैबे मेगनखौ जे जोंनि गिसि गिसि लाखिबाय थायो बै गिसिजों आरो बै केमिकेलजों बै केमिकेला पियासखौ हानाय लोगो लोगो एन्जाइम आरो एसिडजों फिनजाथाय जानानै जि केमिकेल सोमजिबाय बै केमिकेला जोंनि मेगनाव खफ' जानानै बिरलांना जोंनि मेगनाव हाबहैयो आरो बै जोंनि मेगननि बे बिजाल बे लिकुइडा बे लिकुइड बुस्थुजों जोंनि मेगनखौ गिसि गिसि लाखियो बै लिकुइड बुस्थुआव नांहैनानै बे माबा केमिकेला सिन प्रपेनटाइल एस अक्साइडआ जोंनि मेगनाव हाबनानै बै जोंनि बिजाल बे मेगननि बिजाल नांनानै बियो आगेन रिएक्सन जाबावो बे फिनजाथाय जाहैबावो बेयाव फिनजाथाय जानानै मा जायो मिथिबायना बे बिजालजों बै केमिकेलजों सिन प्रपेनटाइल एस अक्साइडजों जोंनि मेगननि बै दैलाव मुवाजों फिनजाथाय जानानै सालफिउरिक एसिड फर्म जायो थारमाने आरो बै सालफिउरिक एसिडआ माने जोंनि मेगनाव जेब्ला फर्म जागोन ना फर्म जानाय लोगो लोगो बियो जोंनि मेगनखौ आलु होयो जोंनि मेगननि थाखाय बै सालफिउरिक एसिडआ कम्फर्टेबल बुस्थु नङा जोंनि मेगनाव मोनसे लेक्रिमेल ग्लेन्ड होननाय मोनसे थायो ग्लेन्ड बे लेक्रिमेल ग्लेन्डआ आसुर जायो है मा बुस्थु फैखोलै जेब्ला माने बे सालफिउरिक एसिडआ जोंनि मेगनाव फर्म जाबायना फर्म जानाय लोगो लोगो नाङै बुस्थुफोरखौ जोंनि देहाफोरा बायदिसिना राहाजों माने बाहेरायाव गारहरनो नागिरो गरम जायोब्ला गोलोमदै ओंखारनानै थान्दा खालामनो नाजायो जोंनि देहाखौ थिग बेबायदिनो जेब्ला जोंनि मेगनाव सालफिउरिक एसिड फर्म जाबायना सोमजिबायना अब्ला जोंनि मेगनाव मोनसे ग्लेन्ड थायो लेक्रिमेल ग्लेन्ड होनना बुङो बै लेक्रिमेल ग्लेन्डआ मा असिनाखि बुस्थु फैदोलै ओरैनो नङो आरो बेनिखायनो बै जिथु नाङै बुस्थुआ जोंनि मेगनाव सोमजिबाय बे बुस्थुखौ आउट खालामनो थाखाय जोंनि लेक्रिमेल ग्लेन्डआ लिकुइड साबस्टेन्स बेयो माने प्रडिउस खालामो आरो बेखौ माने गैया खालामनो थाखाय बै जोंनि मेगनाव जानाय सालफिउरिक एसिडखौ सुस्रा गारनो थाखाय जोंनि लेक्रिमेल ग्लेन्डआ अट'मेटिक रिएक्सन खालामनानै बेखौ माने मोनसे सुस्रानो नागिरो आरो जेनेबा अट'मेटिक जोंनि देहाया अट'मेटिक खामानि मावो बे सालफिउरिक एसिडखौ गैया खालामनो थाखाय सुस्रा गारनो थाखाय लेक्रिमेल ग्लेन्डआ थारमाने मोनसे साबस्टेन्स लिकुइड साबस्टेन्स जोंनि मोदैखौ क्रिएट खालामो बियो दाना बियो जोंनि मोदैखौथ' जेनेबा बे सालफिउरिक एसिडखौ सुस्रा गारनो नागिरनायाव सुनानै गारनो नागिरनायाव वाश अफ खालामना गारनो नागिरनायाव बे जोंनि लेक्रिमेल ग्लेन्डआ बे जोंनि मोदैखौ क्रिएट खालामबाय दाना बे मोदैखौथ' नोङो बाराद्राय जाबाय बे मोदैया मेगन सिंनिफ्राय ओंखारबोयो आरो जोंनि मेगना लेक्रिमेल ग्लेन्डआ सोमजिनाय बे दैलाव मुवा मोदै गोबाब संख्रि रखमा बे मेगननिफ्राय अभार माने बेखौ सुस्रायावनो बियो मेगनाव मौ थानो मेगननिफ्राय बियो ओरै ओंखारबोयो आरो बिराद लथ' गोलैबाय आरो मोदैया गबाय आरो दा मोदै गनायखौनो जोङो गाबनाय होननानै बुङो आरो एक्सुवेलि जों ओरैनो गाबा खिन्थु जोंनि मेगननिफ्राय मोदैया गयो आरो थारमाने बै सालफिउरिक एसिड जिथु जोंनि मेगनाव जाबाय बेखौ सुस्रानानै गारनो नागिरनायाव बे लेक्रिमेल ग्लेन्डआ बे मोदैखौ क्रिएट खालामनानै माबाखौ सालफिउरिक एसिडखौ गारनो नागिरनायावनो बे मोदैया बाहेरनि मोदै मेगन सिंनिफ्राय ओंखारबोयो आरो उनाव मोदैया ओरै ओंखारबोबाय नोङो गाबनाय जाबाय आरो बेनो बे दुखुनिबो गाबनाय नङा सुखुनिबो गाबनाय नङा बेयो जाबाय पियास मैगं ओंख्रि संनायनि सिगां पियासखौ जोबजानो गिनानै पियास हाबाथाय जोबगोन नालाय जोबजानो गिनानै गाबोन खनसे बायबावनांगोन होननानै बायनो बानानै गाबनाय जायो आरो बेबायदि अके थैंक यू सो मच बाय बाय